सानजों थांलांसै जोंहा ने फ्लाइट हमहैनांगौ Hey guys, good morning and welcome back to the any vlog. आं दा दंफैयो निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव बेनिफ्राय थांगोन आं दा गुवाहाटी मानोना दिनै फ्लाइट दङ 5टायाव बेलासिनि स' निउ बङाइगावनिफ्राय गुवाहाटी रेलवे स्टेशनसिम ट्रेनजों थांनोसै टाइमा दा 5:32 जाबाय ओमफ्राय फ्लाइटआ बेलासिनि 5टायावसो बिनिफ्राय ट्रेना दं आंना 6टायाव 6टानिफ्राय 9टायाव गुवाहाटी मोनहैगोन ओमफ्राय माखासेया एसे ओरै टाइम नांगौ नालाय एडभान्स थांखानोसै गोजान जायो जोंनिफ्राय थांसै दे देग्लाय नै दुखु जाबाय आं थांसैखाय दे बाय बाय ट्रेन फैगासिनो जोंना नैबो 1 नम्बर प्लेटफर्माव मोनफैबाय नामा हे दा न'आव जाहैदो दे जानो नांला 3टायावनो दोनबोनांदों आंखौ न'निफ्राय दा खयथा जागोन 6टा जानोसै 5:42 जाबाय 6टायावसो ट्रेना बाय बाय दे प्लेटफर्म नाम्बार 1A आवसो फैयोनो हरै Bआवसो थाबाय थादों जोंहा थांनो मोननाय नंलामोन दा ने थांनो मोननाय नंलामोन दा बैथिं नेबाय थाबा फैगौ सराइघाट एक्सप्रेस बेसे गोबावजों सौहैयो नायसै 5:46 जाबाय नै टाइमा बेनो 21 सिट नाम्बार S4 बिसोरखौ बाय बाय होनसै बाय बाय दादा बाय बाय बङाइगाव बोसोरथामनि उनाव बायहेरायाव So guys, finally कामाख्या रेलवे स्टेशन मोनफैबाय बेनिफ्राय केब नङाबा रेपिडिअ बुक खालामनांसिगोन ओंखामबो उखैनाय जाला फुंनि 3टायावनो फैनाय स' लोगोफोर आं स्टेशननिफ्राय बाहेरायाव फैबाय ओमफ्राय नै बाहाय दा नै बाइक बुक खालामदों रेपिडिअनिफ्राय 75ल' बाजै हटेलसिम थांनि बाजै हटेलाव ओंखाम जालांसै दिनै लास्ट गुवाहाटीनि बाजै हटेलाव ISBTनियाव 75 नै दाबो कानेक्ट जाया रेपिडिअआ माखासे एक्सट्रा फैसाल' बिखायोरा 75ल' देखायबाय फैसाया रावबो फैया 200 गाहाम बियो 75ल' देखायदों अनलाइनावहाय मा जानांगौ बिदिजोंलाय दा थाबायगासिनो नै ओरै बै मेन हाइवेआव थाहैनोसै बेयाव कानेक्ट खालामना नायसै जाला ओंखाम उखैनायाबो स' गाइस बेनो जाबाय बाजै हटेल गुवाहाटीनि ISBTनि स' लोगोफोर फाइनालि ओंखाम जाखांबाय दाना थांसै एयारपर्टआव डाइरेक्ट टाइमा 10:49 जाबाय डाइरेक्ट एयारपर्टआव थांसै एबाराव गाइस फाइनालि मोनफैबाय एयारपर्टआव आं नैबे बाइकजोंनो फैदोंमोन अला डिजि यात्रा खम जारला बे आंना टाइमा जाथ'वाखैनो ओंखायनो फेल देखायबाय डिजि यात्राया टाइमा जाबाय नै 11:46 5:30आवसो फ्लाइटआ ओमफ्राय 5:30 नालाय दा हाबथ'नो होआ 2टासोआवसो हाबनो मोनगोन आरो दा बाहायनो दंगासिनो बाहेरायाव बे जाबाय एयारपर्ट डिजि यात्राया मोनसे एप्स आरो ना बेहाय रेजिस्टार खालामनानै लाबा नोंहा बेयाव लाइन थानांला बेजों डाइरेक्ट हाबलांबानो आधार कार्डजों लिंक जाखायो आरो बे फ्लाइट टिकेटआ बेजों डाइरेक्ट हाबबानो डाइरेक्ट गेंना होबाय दरा बांद्राय एडभान्स फैबाबो बिराद दिगदार आरो बिदियाव जिरायनानै थानांगौ नै ट्रेन नेनाय बायदिनो जिरायनानै थाथ'नोसै माथो खालामबावनो उफाय गैया दा टाइमानो 11:47 जाबाय फार्स्ट टाइम फ्लाइटआव बेखायनो जेबो बारा आइडियाबो गैया फार्स्ट टाइम माबायदि जायो नोंथांमोना नायदो माबा माबि जानोबा नैबाव बाहेरायावबो मोनजोबो नै सिंनाथ' सिं आलदा दै गांदों आं बिरादनो गुसु लोंनि र' 60 थाखानो नैबे दैयानो नै ट्रेनावबा 60 थाखानि बेसेबां 4 लिटार दै मोनो बाहाय 60 थाखा 1 लिटारबो नंगौना नङाथाय 1 लिटार नंबावगोन 500 ml सोनि बेनो 60 थाखा फाइनालि एन्ट्रि जाबाय सिङावहाय दासो टाइमानो 2:03आवसो एन्ट्रि मोनबारबाय बेल टेल खुलिजोबनांखायो दांग्रोमनाया चेकिं खालामनाया स' आं सिङाव हाबबोबाय चेकिंनि ओमफ्राय नै बाहाय दा आंनि फ्लाइटआव बे एयार इन्डिया एक्सप्रेस IX 2012 आंनिया अबे जाखो
नैबेलाय IX 2012 गेट नाम्बार बेसेबाङाव फैगोन बे गेट नाम्बार 6 आव अन टाइम फैगोन आरो टाइमलि लेट गैया दखानफ्रानो माबायदि दं सिङावहाय फार्स्ट टाइम ना एसे गिनाय मोनदों नैबे सिङाव दंफैयो बेबायदि ओरै गोजौआव 6 नाम्बार गेट नाम्बार 6 आंना गोजौजोंसो जागोनदां गेट नाम्बार 6 to 9 गोजौआव खिथादों बेलाय स' बे गेट गोजौनि 6 नैबेनो जागोन बेजोंनो फैगोनदां 6 गेट नाम्बार 6 आ बेनो सिङावबो दखान दं नै मोजां बेनो जाहैबाय गुवाहाटी एयारपर्टनि सेकेन्ड फ्ल'रनि जाहैबाय बे दखानफ्रा नै सिङाव ओरैजाय नै लन्सनि जाहैबाय बैयो माबा क्रेडिट कार्डनि अफार जायो नामा बे लन्सआ ओमफ्राय स्मकिं जनबो दङ नै ओरैजों स्मकिं जना आलदा स' आं गप्र' बेटारिखौ लाबोनो मोनगोन ना मोना सानदोंमोन एसे गिबाय थादोंमोन दा मोनबोबाय गप्र' बेटारिखौ सिङाव थरब्रैबो लाबोजोबनो मोनबाय बिराद मोजां मोनबाय गोसोआ लाबोनो मोननानै नै दखाना बावबो दं सानग्लासेस बायदिसिना नांगौबा बरियानो जेरावबो टाइम बर्ड थाजोबगोन आरो जेरावबो ओरैजों टयलेट चार्जिं पइन्टआ नै चार्जिं बर्डआ माबायदि चार्ज होनांगौ जेरावबो दखान नै मोजां ब्रेन्डेड गोजाल'खा आरो नैबे उन्दैफोरनि मा दङ नै उन्दैफोर गेलेग्रा गोजा थ' टाइम जायागौमानि बावनो जिरायनानै आराम नेजाबाय आरो 2 घन्टा एडभान्स फैखानांगौ नालाय सिङाव बावनो जिरायनानै नेनांगौ जाहैबाय आरो जायफोरा फ्लाइटजों ट्रेभेल खालामबाय थायो बिथांमोनाथ' मिन्थिखायो स' बेनो सेकेन्ड फ्ल'रनि स' नोंथांमोना फुल भिडिअ नांगौबा कमेन्टआव खिन्था आं मोनसे भिडिअ बानायगोन फ्लाइटआव माबोरै फैनांगौ आंनि एक्सपिरियेन्स मोननायखौ आं शेयार खालामगोन नोंथांमोननो आरो बेसेबां खरसा थाङो गुवाहाटीनिफ्राय बेंगलर थाङोबा बेखौ गासिखौबो खोन्थाजोबगोन जुदि नांगौबा भिडिअ कमेन्टआव लिरनानै खिन्था 100टा कमेन्ट जाबानो आं भिडिअ बानायगोन दे दै बायनो फैसा गैलालै फ्रियावनो दै सोबाय नै लोगोफोर 60 थाखा गाहाम लायो सोर बायनो ना 60 थाखा गाहामब्ला मोनसे बथलावनो बेयाव फ्रियावनो आजावनानै लाबाय र' स' लोगोफोर टाइमा 4:30 जाबाय बारा गोबाव गैला 1 घन्टाल'सै बे 6 नाम्बार गेटआवनो फैगोन गावबागाव टार्मिनाल गेट दंजोबो नै 7 नाम्बारावसो जालायबाय दा नै 6 आव जायासै जोंना दसेनो सोलाय सोल' जाबाय थायो दसेनो खेल लाबाय थानांगौ आरो बेखौ जन 2 नि थांगासिनो दं आंना जन 3 फार्स्टआ 21 जाबाय टाइमाबो एसे लेट जासिगोन फाइनालि जाबाय बेसेबा गोबाव नेनायनि उनाव दा थांनोसै जिबनाव फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स फ्लाइटजों वाव इन्डिग' यार इन्डिग' लाइनाव दं दा ने स' गाइस फाइनालि बेसेबा गोबाव लाइन थानायनि उनावसो गाखोनो मोनबाय सिटआव आं विन्ड' सिट बुक खालामदों एक्सट्रा फैसा होनानै बेनिफ्राय गासिबो बेयावनो हरजोबनायनि स्पाइसजेटनि बेयो फ्लाइटआ फैबाय थादों बया विन्ड' सिटआव 300 लादों एक्सट्रा बेगखौ आंबो गोजौआव दोनबाय बेगआ आंनिफ्राय देरसिन माल लानानै फैदोंमोन आं बेखौनो आंनिखौ गिदोंमोन लांनो मोनगोन ना मोना केबिनाव साननानै स' जेबो नङा लाबो जायो एसे एनै बाराबाबो आरो नै बेहाय गिदिरसिनानो दं आंनिफ्राय स' रेडि टु गो जोंना बेक खालामजेनबाय नै रानवेयाव थांनो थाखाय नमस्कार कृपया ध्यान दें हम आपके सामने विमान की सुरक्षा सुविधाओं का प्रदर्शन करेंगे आपकी सुरक्षा हमारे लिए अत्यंत महत्वपूर्ण है क्योंकि इस विमान के नियम इमरजेंसीयाव मा खालामनांगौ मा दूसरे विमानों से अलग हो सकते हैं इसलिए आप सभी से निवेदन है कि आप हमारी क्रू की ओर ध्यान दें ये आपकी सीट बेल्ट है सीट बेल्ट बांधने के लिए इस मेटल टिप को बकल में डालें और स्ट्रैप को खींचकर कस लीजिए सीट बेल्ट खोलने के लिए फ्लैप को उठाएं दोनों सिरों को अलग करें कैबिन में हवा का दबाव कम होने पर ऊपर बने पैनल से ऑक्सीजन मास्क अपने आप नीचे आ जाएंगे ऑक्सीजन मास्क को अपनी ओर खींचे नाक और मुंह ढककर सामान्य ढंग से सांस लेते रहे अपना मास्क लगाने के बाद अपने सही यात्रियों की मदद करें एक्सप्रेस बेंच पर बैठे हुए अतिथियों के लिए आपकी लाइफ जैकेट आपकी सीट के सेंटर आर्मरेस्ट में रखी है विमान की बाकी सीटों के लिए आपकी लाइफ जैकेट आपकी सीटों के नीचे रखी है गिथावथाव सिगियोब्रा सीट बेल्ट गानबाय आं नै बायसान्सआव आरोना अक्सिजेनफोर खम जायोबा गोजौनिफ्राय मास्क ओंखारगोन बेखौ मारै गाननांगौ मानांगौ बेखौ फोरोंदों आरो क्रू मेम्बार्सफ्रा माबोरै गाननांगौ मारै बाहायनांगौ बेखौ खोन्थादों दा रानवेयाव लांगासिनो नै फ्लाइटखौ बै रानवेनिफ्रायसो बिरगोन नालाय स्पिड खारग्रोनानैसो गोजौआव बिरोना
लोगोफोर टाइमा जाबाय दा नै 5:55 कयतायाव मोनहैयो कयतायाव लेन्डिं जायो नायनोसै दा हगारबाय नै 5:55 आव खारजेनबाय रानवेयाव थांगासिनो दा स' लोगोफोर गुवाहाटी एयारपर्टखौबो बाय होननायनि टाइम फैबाय Cabin crew to take off stations, please. नै बेनिफ्राय गिदिंसिगोन रानवे बेनिफ्राय एकदम स्पिडाव लागायसिगोन आरो नै गिदिंनाया माबायदि साखा लिकथाजोबलायो टार्निं लानाय ना स' लेट्स गो ओ भाई साहब बिराद भाइब्रेसन जायो जौहांबाय जौथारबाय बापरे उल्था बोरैबा मोनजोबबाय असे सिदासो मोनबाय गड बापरे माय गड माबायदि नुहुरजोबखो नै जायगाखौ फिसा नुहुरबाय माबायदि नुखोथाय केमेरायाव मिथिला माय गड बे ब्रह्मपुत्र दै जाहैबाय आरो इयो गड माय गड स' आपनिफ्राय आपआव थांगासिनो सिदा उन्दुनाय बायदिसो मोनबाय फिसानिफ्राय फिसा नुहुरगासिनो गाहायाव स' फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स आरो नोंथांमोनजों शेयार खालामबाय नै माबायदि गोजौसो नुबाय सिदानो दावखोगासिनो गोजौआव एकदम टार्निं God, oh my God, first time experience guys, oh God, turning गिदिंदों ना oh my God, खायलें जाखाबायलै oh God so bye गुवाहाटी नुला नै फिसाला नुहुरबाय गैला थांनोसै गोजौनिफ्राय मा एसे समायना नुहुरो नै जायगाफोरखौ स' लोगोफोर जों दा दंफैयो जोमैनि सायाव बबे लकेसन मिथिला खिन्थु जोमैनि सायाव दंफैयो नै बेसे समायना नै जोमैनि सायाव सान्थिल' नुखायो नायबा आदसा लकेसना नै बेहाय डिसप्लेआव नुयो जों बबेजों थांगासिनो दा नै गासिबो खिथाबाय थागोन आरो डिसप्लेआव दासो गेंदों डिसप्लेआबो बबेजों खारगासिनो नुबाय थागोन लोगोफोर बिदि भिउखौ अबाव नुगोन वाव माबायदि समायना नै जोमैया थोस अबाव नुनो मोनगोन बिदि भिउखौ नायलाय गाइस स' लोगोफोर फाइनालि बेंगलर सिटि मोनफैबाय नै गोजौनिफ्राय माबायदि नै भिउआ बेंगलर सिटिनि भिउआ नाइट भिउ बेसेबा गुवार गिदिर नै गोजौनिफ्राय गाहायनिफ्राय गाहाय थांगासिनो लेन्डिं जानो थांगासिनो दा टाइमा जाबाय 8:40 हजोंनिफ्राय फार्स्टआ 55 आव खारदोंमोन अलमस्ट माने आराय घन्टायानो जाबाय ग्रोबनो स' लोगोफोर आंना जार्निया कमप्लिट जाबाय फाइनालि मोनफैबाय आं नै बेंगलर एयारपर्ट स' गाइस फाइनालि लेन्ड जाबाय मोनफैबाय एकदम बारा नै फेननि बार फाइनालि बेंगलराव आथिं होबाय बास फैबाय नै जोंना बे बासजोंसो थांनांगौ ससेया डमेस्टिक एराइभेल नैबेजों थांनांगौ बेनो जाबाय एयारपर्ट टार्मिनेल 2 बेंगलरनि जा गिदिरखा बेनो जाबाय नै
टार्मिनेल 2 बिराद गिदिर बे एयारपर्टआ बेंगलरनि मोननै दङ 2 आरो वेलकम टू बेंगलुरु स्वागत क्या है मेको बेनो जाबाय टार्मिनेल 1 नै बै टार्मिनेल 2 बिराद गिदिरखा अला हमनांबाय नै फाइनाली गाइस थांगासिनो दा बैयाव लोगो सासे नेगासिनो नैबे लकेसनाव बेयाव डाइरेक्ट थांसै हेल' लोगोफोर फाइनाली आं मोनफैबाय नै जोंना आदा गाइथिया बावनो साइडआव नेगासिनोमोन आंखौ ओमफ्राय ग्रोब आं ओरै अलाखौ लेंबोनानै मोनफैबाय थ' मालाय जायगा दा मोजां क्लियारबो मिथिया जायगाफोरखौ थ' दिनैनिफ्राय नै बिदि जासिगोन न'आ बावनो उन्दुनाय बावनो जानाय बावनो थानाय रुम सुम जेबो गैला दिनैनिफ्राय नङा नङा आदा गाइथिया स' नेक्स्ट भिडिअ'आव नुसिगोन नोंथांमोना माबायदि सोलिगोन मा गारि जागोन गासिखौबो खोन्थानोसै उनाव स' बे भिडिअ'खौ गोलावद्रायबो जाबाय एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामनानै लादो जेब्ला एसेयावनो फोजोबबाय दे रायजोफोर बाय बाय